हाय फ्रेंड्स, आंनि जेडि बड' टेक्निकल चेनेलाव आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ नोंसोरनिसिम बावहरग्रोनाय थाबाय। स' गाइस, आं दिनै मोनसे फिसा टपिक लानानै दिनै आं फैलायबाय। स' गाइस, सासे मानसिया आंनि भिडिअ'आव कमेन्ट हरदोंमोन। बे सासे मानसि कमेन्ट हरनायनि थाखाय आं दिनै बे भिडिअ'खौ बानायनो गोनां जाबाय। बानायबाय। आंनियाव जायखिजाया फ्रेन्ड्सआनो जायखिजाया लोगोआनो कमेन्ट हरोब्लानो आं बिसोरनो जेब्लायबो रिप्लाइ खालामनो राजिखा। नोंसोरो माबाफोर जुदि सोलोंनो गोसोबा आंनियाव कमेन्ट हरबानो जाबाय मबाइलनि बागै। आं नोंसोरनो भिडिअ बानायनानै आपल'ड होगोन। नोंथांमोन आं हानायखौ आपल'ड होगोन। स' गाइस, दिनैनि बे फिसा टपिकआनो जायो। टपिकखौ खोन्थानायनि सिगां आं नोंसोरखौ मोनसे खावलायो। आंनि चेनेलाव जाय बिथांमोना गोदानै नायफैदों बिसोरो साबस्क्राइबखौ थुनानै बेलआइकनखौ थुनानै होबानो जाबाय। ओमफ्राय लोगोसे जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै बिथांमोना नायदोंबा लाइकखौ थुनानै होबानो जाबाय। स' गाइस, दिनैनि बे फिसा टपिकआनो जाहैदों, बियो कमेन्टआव सोंदों मा बेनो जाहैदों आंनि टपिक। खोन्थानोसै आङो। बे सोंदों बोसोरसेनि उनावसो जुदि 1K साबस्क्राइबार जायोब्ला मनिटाइजेसन जागोन ना जाया होननानै बुंदों। स' गाइस, बे इउटुब चेनेलाव नों बोसोरनैजों खोथा गैया। ससियेल मिडिया बे इउटुब कम्पानियाव मोननै खामानि मावनांगौ जायो गाइस। मोनसेयानो जादों 1K साबस्क्राइबार आरो मोनसेयानो जादों 4000 वाच टाइम, माने 1000 साबस्क्राइबार आरो 4000 घन्टा टाइम नायनाय। जेसेबांखिनि मानसिफ्रा नायबाय थायो नोंनि भिडिअखौ, बे टाइमा जानांगोन 4000 आरो 1000 साबस्क्राइबार नांगोन। बेयाव नोंनि बोसोरसे बोसोरनैजों खोथा गैया। नों बोसोरसेयाव खालामनो हायो खालाम, बोसोरनैजोंबाबो जायो, बोसोरथामबाबो जायो। मात्र गाव रेकर्डिं खालामनाय, गावनि केमेरा एबा मबाइलजों खालामोना नोंनि केमेरा बायनानै खालामो, नोंनि गोसो आरोना। बेयाव माने मालायनि भिडिअ आपल'ड होदेरनाङा। स' गाइस, बिनि टपिकआथ' बेसेबांसै। नेक्स्ट टपिकनि थाखाय नोंसोरो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय। स' गाइस, बाय बाय।